बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सातबिन्दु हरिगाव गामिनि समाज सिबियारि सुट्टु ब्रह्मनि बाख्नायथाव आखुथाय। समाज सिबियारि सुट्टु ब्रह्मआ गरिब दुखुथिया बैसो जानाय नखरनि सुबुंफोरनो जोमग्रा ब्लेंकेट राननानै होदों। सातबिन्दु हरिगावनि गेलेग्रा फोथाराव मोनसे हाबाफारि खुंनायनि गेजेरजों दरनै गामिनि सा 30निबो बांसिन दुखुथिया सुबुंफोरनो जोमग्रा ब्लेंकेट राननानै होयो। समाज सिबियारि सुट्टु ब्रह्मआ गरिब गुन्द्राफोरनो ब्लेंकेट राननानै होनो मोनना गोजोननाय फोरमायो। लोगोसे जोमग्रा ब्लेंकेट आजावनाय बैसोगोरा सुबुंफोराबो सुट्टु ब्रह्मआ बेबादि हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर जासियो। तिनसुकियायाव मोनसे बुथारनाय जाथाय। फिसाया गावनि बिसिखौ आखाइजों सौनानै बुथारो। बे जाथाया जादों तिनसुकिया जिल्लानि लेखापानि थानानि सिङाव थानाय 2 नं तिनिखुटि गामियाव। मिथिनो मोननाय बादिब्ला 2 नं तिनिखुटि गामिनि हिरन मुराजों बिसि अनुला मुराया खामानि मावनो होनना ओंखारलाङो। मोनाबिलि समाव न'आव फैफिननाय समाव फिसाय हिरन मुराया जौ लोङो। जौ लोंनानै बिसि फिसायनाव फारसे फैफिननाय समावनो फोथार गेजेराव बिसि फिसायनि गेजेराव नांज्लायनाय जायो आरो हिरन मुराया बिसिखौ आखाइजों सौनानै बुथारो। फिसाय हिरन मुराया हरनि समाव गोथै देहाखौ न'आव लाबोनानै दोनो। अखानायै फुंनि समाव फिसाय हिरन मुराया बिसिखौ उन्दुना थानाय समाव थैदों होनना गामिनि सुबुंफोरनो फोरमायो। नाथाय गामिनि सुबुंफोरा बिसि अनुला मुरानि देहायाव गोबां जोखोम जानायनि दागो नुनायलाय बुथारनाय जाथाय होनना सन्देह खालामनानै पुलिसनो खौरां हरो। पुलिसा जाथायसालियाव फैनानै फिसायखौ हमो। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि सायाव बेरफुसार बिबुंथि लाखियो। मैया जालांनाय बाक्सा जिल्लानि सालबारियाव खुंफुंनाय बिपिएफनि मावबादायाव बाहागो लानानै बिपिएफ दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया बेरफुसार बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङोदि गोबां सोलायनाय लाबोगोन होनना बुंदोंमोन। जिखिनि सोलायनायनि बाथ्रा बुंदोंमोन जेबो खालामनो हायाखै, लाथिग'। दिनै नोंथांमोना नुदों थांनाय 17 आरो 18 नभेम्बराव प्रमद बर'आ जोंनि बिपिएफ दोलोनि जिखिनि सुंलु दंमोन बेखिनि सुंलु मोनसेबो मोजां फिननाय होनो हायाखै। गासै मिसलिया। बेलतलानि बड'लेण्ड गेस्ट हाउसखौ मा खालामखो? ULBनि मुङाव सानै केडारखौ क'क्राझाराव नंखाय एनकाउन्टार खालामदोंमोन। बेयाव प्रमद बर'आ 1 लाख राङै सरखारनिफ्राय होदों होनना खोथा बुंदों। बियो नंखाय, सरखारनिफ्राय होआखै, ओरैनो दोलोनिफ्रायसो होदों आरो साख्रि होनायनि खोथा बुंदोंमोन, नाथाय होआखै। बेबादि एसेम्ब्लियाव गोथार न'आव नंखाय बुंनो हाया। आरो सासे कन्ट्रेक्टारनो सानसेयावनो मोन 99 वार्क अर्डार, बेफोर माबोरै जानो हायो? आरो रां बावजानि 100नि गेजेराव 50आ साप्लाइ आरो गोहोनि खेत्रआव प्रमद बर'आ फोजोबस्रांबाय, जेबो फिननाय गैया। प्रमद बर'आ नंखाय खोथा बुंनायनि अस्ताद। बे बेपारिया मिसलिया। गोलाव बोसोर डिभाइड आसाम 50-50 न' बड'लेण्ड न' रेस्ट बुंनाय मानसि। बिथाङा दा मा खालामखो? आं सिगाङावनो बुंखादों बर' समाजखौ प्रमद बर'आ बिराद थगायगासिनो। बेखौ उनाव फोरमान मोनगोन होनना। जिअ सिम बाहायगिरिफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथाव रादाब। बावैसो सान सिगां एयारटेलआ रिचार्ज प्लानखौ बेसेन बांहोनायनि उनाव जिअनि रिचार्ज प्लानखौबो बेसेन बांहोबाय कम्पानिया। जिअ कम्पानिया रिचार्ज प्लानखौ फोसावनायनि उनाव माखासे सरासनस्रा सुबुंफोरा खाफाल हमनो गोनां जानो हागौ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।